বরণ করবেন। जतरा हामबाय आं मिया बो साजाक चिनि उनिस आमतली गुलागा तिनि बिसिङाव कलाइजाक चिनि थ्रुक बसंनि बरं रंनि खानि जों साथि बागजांनाय हनै मिया हंके अमरेन्द्रनगर बिसि 140 परिबार तिनि हंके जयेन्टलि कर्मनगर এবং जगाइबारि बिसिनि चिनि थ्रुक बसंनि लुकरफ्न साथि बागजागा टोटाल 200 ता अजागा चिनि कर्मसूचि हिसाबै बंनि रमजान मास चलि दङ तै बसगांगो आगमंनो साजा जे चिनि थानाय 8 तारिखआव इंटरनेशनल वुमेन डे आव बोरै रक्न साथि बागजांमोनि यागुलो आं उनको खालायखा माने डिसाइड खालायखा ओ आमतानि चिनि रुगलुको रक्नबो आं साथि दैनाय बंनो अ रमजान मासो साहज खालायनो होननाय कारण चिनर थांनानै फाइनान गुरु सादुं दङ बंनि उपकार होननानै आसा खालायो आबुनि बागैनो बरकनि इसा उपकार होथों होननाय आं एसे अजागनि प्रतिनिधि हिसाबै बरकनो बिनि साथि बागनानै अ साथि मा आंनि निजे व्यक्तिगत रां থেকে आं बंगलुरु अमु कोनो एबिसि फान्ड गैया बा सरकारनि कोनो फान्ड गैया निजेनि व्यक्तिगत रांबाय बंगलुरु